खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बराय हरबाय नै लोगोफोर दा थांनो नागिरदों जोंहा दिनै बाराया थांसिगोन आरोना ओमफ्राय बिनि जि जोम थफ्ला थफ्लायाथ' ओरै जोंनावसो दंहैयो नालाय ओमफ्राय दा बेखौनो लायथावथाव ओमफ्राय जोंबो थांसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ जोबजासे नै जोंहा र' गुसंसैसो ओमफ्राय नै लोगोफोर लकेल ना दैमानि ना नै आराम आरामथार गस्लाखौनो खुजाला जोंहा ओइ फैग्रानो खालि दिल' नै नोङो गस्ला खुनो फै बिदि गस्ला खुनो गस्लाखौनो खुजाला नै थ'बा गरम मोनो ना गरम मोनाबा आं मिथिया होमबा गस्लाखौनो खुजाला नै पेकिं सोलिगासिनो नै लोगोफोर खांसि खुंसि एखेबारेनो थफ्ला थफ्लि फिसालाया उन्दुगासिनो ओमफ्राय थांनो ओंखारबाय नै जोंहा Baba. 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 ओमफ्राय नै लोगोफोर एसे मोनसे बुस्थु नै साइकेला नायदो अबस्थाया माबायदि जाना दं ओंखारबाय आरोना लोगोफोर दासो बे गरम जानायनि थाखाय आं भिडिअखौ लायासै गरम अयथासार गरममोन नालाय सान्दुं गोसानो गारि गाखोबाय मालाय ससे ओरैनो थिखांबाय गोसोखौ गोजोन होनो थाखाय गथ'खौ बिदिनो आबैयाबो माबागासिनो आरो बोरमा हमनानै आदार होगासिनो मालाय थांसिगोन बाबा मोजां ना आदा मोनाहांलायबाय आरोना लोगोफोर नै मोनाहांबाय माने मोनाबायानो मोनानायजों मोनाथारनायजों मोनहैनायजों जासिगोन आरोना खाथियावनो बारा गोजान नङा ओंखायनोथ' बारा एसेबां आथुर जायाखै ओमफ्राय दा थांसिगोन फैनानैबो माने आं लोगो बिराद गरम मोनदोंमोन नालाय ओंखायनो भिडिअखौनो लानाय जायासै आरोना आं लानाय जायासैमोन लाया होननानै लायासै आरोना आङो जि गरम अबाव थाना अबावबानो सान्दुं गोसा बिदिनो दसे गहाबो फैनानै उन्दुफैबाय नालाय ओमफ्राय लायासै आरो आङो मालायखौसो हमनो थांफानोसै बाबा ओइ जा थांसै नों थांफागोन नों थांफागोन नों थांफागोन बाबा थां
우리 클레이. phải ba ba. Ui ba bay mà lại. Phải được. Nào làm mà xuống thang lại phải được phi. Nào lại. Nhìn xin luôn là bên này xin luôn. Phải được ra về đây. Shoo. để khăn đá khăn đá phi ra vào phi đi phi nên lên thang được vào vậy thấy nữa để bay bay đi để ơi chả lại nằm mà mới rảnh là ibu saya nama siapa? Ini udah masih pelan aja. Ini ada. Hàng bại.